बेरेफिसिनो गोसो गुदुं एबा मुलाम्फागिरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय माखासे बेसादफोरजों लोगोसे बाहागो हिसाबै 12,000 रांनि चेक होनाय जासिगोन। चिराङाव गोनोखोआरि आदबजों बेरे फिसिनायनि सायाव जिल्लायारि थाखोनि सावरायमेल हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव गुबुन गुबुन जौगानायनि मावथांखि बादिनो बिटिआर सरकारा फिन मोनसे गोदान मावथांखि लाबोदों आरो बे गोदान मावथांखियानो जाबाय गोदै जांख्रिथाय थामहिनबा बे मावथांखिनि गेजेरजों गोनोखोआरि आदबजों बेरे फिसिनायनि सुबिदा होनाय जागोन। बेबादिनो दिनै चिरां बेंटल फरायसालिमानि नयंआव बिटिआर सरकारा बे मावथांखिनि सायाव जिल्ला थाखोनि सावरायमेल हाबाफारि खुंफुंदों। बे सावरायमेलावनो गोबां रायजो राजा आरो बे ओनसोलनि एनजिअ आरो सेल्फ हेल्प हानजानि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। लोगोसेयैनो रोंगौथि गोनां गुबुन गुबुन गाहाय आलासिफोरा बेरे फिसिनाय आदबनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो एम रनजित बसुमतारी, एन्ट्रप्रेनियर एन्ड रिसार्च पार्सन अरुण मित्र आरो गोबां गुन गोनां सुबुंफोरा मख'नो गोनांदि बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेरे फिसिनो गोसो गुदुं एबा मुलाम्फागिरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय माखासे बेसादफोरजों लोगोसे बाहागो हिसाबै 12,000 रांनि चेक होनाय जागोनखौ फोसावो। আজি আমাৰ দ্বিতীয় পৰ্যায়ৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ নেশ্যনেল বি বৰ্ডৰ ট্ৰেইনিং আৰু এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম ইয়াৰ দ্বাৰাই আমি আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত মৌ পালন কেনেকৈ আমাৰ সমাজখনত এৱাৰনেছ আমি কেনেকৈ আনিব পাৰোঁ আৰু ইয়াৰ দ্বাৰাই ট্ৰেইনিং দি পেলাই আমাৰ এই অঞ্চলৰ নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলক মৌ পালনত ইনভলভ কৰাই পেলাই আৰ্থিকভাৱে আমি কেনেকৈ উন্নতিৰ পথত আগবাঢ়িব পাৰোঁ, সেল্ফ ডিপেণ্ডেণ্ট হ'ব পাৰোঁ, আমি সমাজখনত ইকনমিকেলি কেনেকৈ এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম আনিব পাৰোঁ, সেইটোৰ কাৰণে আজি ট্ৰেইনিং লোৱা হৈছে নেশ্যনেল বি বৰ্ডৰ আণ্ডাৰত। আৰু এইটো এটা গ্ৰীণ ৰিভলিউশ্যনৰ লগত আমাৰ ছুইট ৰিভলিউশ্যন, য'ত নেকি আমাৰ BTC ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে ফিছ এণ্ড গ্ৰীণ অলছ' দ্য ছুইট ৰিভলিউশ্যন আনিব বিচাৰিছে। ইয়াৰে এটা পাৰ্টটো আজি ষ্টাৰ্ট কৰিছোঁ আৰু আজি খুব ভাল লাগিছে। আমাৰ চিৰাঙৰ বেংটল কলেজৰ প্ৰাংগণত যিটো আমি ট্ৰেইনিংটো দিছোঁ, সেই ট্ৰেইনিঙত বহুত ইচ্ছুক ব্যক্তিসকল, নিবনুৱা যুৱক যুৱতীসকল জইন কৰিছে। আশা কৰিছোঁ আমি আগবাঢ়ি যাব পাৰিম। ট্ৰেইনিঙৰ পিছত তেওঁলোকৰ কি ধৰণৰ বেনিফিচিয়াৰীসকলৰ কি ধৰণৰ সুবিধা দিয়া হ'ব? তেওঁলোকক আমি মেটেৰিয়েলছ দিয়া হ'ব, মৌ পালনৰ যি বস্তু আমাৰ প্ৰয়োজন, আৰু তেওঁলোকক আৰ্থিক সাহায্য অলপমান দিয়া হ'ব আৰু কেনেকৈ ষ্টাৰ্ট কৰিম সেইটো আমি দেখুৱাই দিয়া হ'ব ৰাস্তাটো, য'ত নেকি আমাৰ নৰ্থ ইষ্টৰ ৱেডাৰটো আৰু আমাৰ বিটিআৰৰ ৱেডাৰটো মৌ পালনৰ কাৰণে উপযোগী। ইয়াৰ কাৰণে আমি সেই উপযোগীটো আমি কেনেকৈ আমাৰ হেৰিত আনিব পাৰোঁ, আউটাৰ আনিব পাৰোঁ, কেনেকৈ আমি ব্যৱহাৰ কৰিব পাৰোঁ, সেইটো উদ্দেশ্য লৈ পেলাই আমি কাম কৰিছোঁ। তেওঁলোকক লোনৰ তেনেকুৱা ধৰণৰ কিবা দিয়া সুবিধাও দিয়া হ'ব নেকি? তেওঁলোকে ইণ্ডাষ্ট্ৰীৰ পৰা লোন ল'ব পাৰে। আমাৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ এনেকৈ লোন দিয়াৰ ব্যৱস্থা নাই, কিন্তু ইণ্ডাষ্ট্ৰীৰ পৰা ল'ব পাৰি। তেনে ইনষ্টলমেণ্ট হিচাপে তেওঁলোকক কিমান দিয়া হ'ব? যিমানখিনি প্ৰয়োজন এজন ট্ৰেইনিং লোৱা ট্ৰেইনীসকলক যিমানখিনি প্ৰয়োজন ইমানখিনি আমি দিওঁ। दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय फरेस्टनि एम रनजित बसुमतारीमोननि नाजानायाव दिनै नेशनेल बि बर्डनिफ्राय जे मोनसे मोजां प्रजेक्ट लाबोनो हाबाय आरो मोजां प्रजेक्ट लाबोनानै दिनै बेंटल ओनसोलाव बेखेवजेनबाय, बे जोबोद साबायखर होथावथाव आरो बाख्नायथाव खामानि जादों। बेखौ साननो लानांगोन जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जे बेरेया मानसिनि मा लाबोनो होनो हायो, बेखौ मानसिफ्रा आन्दार एस्टिमेट खालामो। बेरेया फिसा बुस्थु, खिन्थु बे फिसा बुस्थुआनो सासे मानसिखौ गोजौ थाखोआव लांनो हायो आरो बिराद माने रांखान्थि बिथांखियाव मजबुत खालामनानै होनो हायो। बेवहाय माखासे जेनेबा ट्रेनिं लाग्राफोर बा बेनिफिसियारिफोर बाहागो लाफैदों। स' बिथांमोनखौ ट्रेनिं होखांनायनि उनाव बिथांमोनहा माबायदि रोखोमनि सुबिदा जागोन बा सुबिदा होनाय जागोन नों सरकारनि बिथिं माबानि फारसेनिफ्राय? जोङो बेल' दिगाव नङा, बिभिन्न दिगावनो बुंगासिनो जों ट्रेनिंखौ प्रशिक्षणखौ लानायनि उनावहाय बिसोरो खामानि मावनो गोसो दङना गैया,
आरो खामानि मावनो गोसो दङब्ला इन्टारेस्ट मानसि दङब्ला इन्टारेस्टेड मानसि दङब्ला आरो बै एनिफ्राय जेसिम जुदि बियो ट्रेनिंखौ फोजोबनानै लादोंब्ला जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय बेनो मा फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मा मेसिनारि सापर्ट नांगौ कमप्लिट होनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ रेडि ओरैनो लन टाइपनि माखासे सुबिदाफोर होनाय जायो लन नङा जों लन हिसाबै होआ बिसोरनो माखासे जोङो सुबिदा होनाय जागोन फाइनान्सियेल सापर्ट होनाय जागोन बेजोंनो बिसोरखौ ग्रथ लाबोनाय जागोन मा सिस्टेम जागोन सार फाइनान्सियेल माबाया सुबिदाया जेनेबा फाइनान्सियेल इनस्टलमेन्ट टाइप जागोन ना खेबसेनो नङा जों बिसोरनि एक्टिभिटिखौ नायग्रोनांगोन बिसोर मा धरननि मावगासिनो दं ना थाखा मोननो थाखायल' मावदों ना गावनो एखेबारे साबलम्बि जानानै मावदों बे दिगाव एसे साननांगौ दङ मा खावलायगोन सारा रायजो राजाफोरखौ आं स्पेसियेलि रायजो राजाखौ खावलायगोन जे नेसनेल बि बर्डनिफ्राय जिथु प्रजेक्ट लाबोदों बे प्रजेक्टनि दारैहाय सारा बिटिआर ओनसोलाव एसेब्लाबो फाइनान्सियेलि ग्रथआ आगबारायगोन नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन